नोंथांनि ब पार्टी याखारै फेमिलि तिब्रा मथा पार्टी याखारै जों अराव हाफायखा तिब्रा मथा तामनि बगै याखारै ना याखार माने जे जों एमने जों तो कोइनो हुया साया तो पैसा गरै सा थंनो गाहाम एमने अरनि जे लकेल दंनाय दं बर' हाया माथर बबग्राले एक्चुअली ब गाहाम हाय पनो अर लकेल दंनाय दं बर' हामिया बिनि बै जों याखारै फायना नांखा लकेल न हामजे गेंगे हामजे याखारै फायना नांखा I-50 no nuhuri bini bana roman tamo bono kisa जों ग्राक खायगोन दुगै जों फायगा I-50 no I-50 ni nimkulo nang bawo suk family tuwi phai ni सय परिबार 14 बुटा ti pramo thawle nang bo achuk thairo ko tongoi jong आं मतो युदो दंमोन yudo tongmani chani ni mong मनजित तिब्रा